खन्थाइनि मुं सल'बाथा खन्थाइखौ लिरदों निउटन दैमारिया। बोहैनाय निजोरानि नों गोजों दै, आं जाबाय खाखोर बिलाइनि दिङा। ज'है बोहैलांगोन सानैजों नुस'रै बबेबा गोजोन बुरियाव, जेराव थागोन नोंनि आंनि देहा आरो गोजोन सुदेम बारा बुखारलांगोन जों सानैनि दाहा। बेफोर साननायफोरा दिनै गोसोआवल' दाखा दाखोन जाना थालांबाय। हांमा सुग्राब सुग्राब गाबबायदों, मोदैनि निजोरा बोहैदों, थेवब्लाबो बुरखाय हायाखै आं आंनि हावरिया गोसोखौ। आंनि अननायनि अनजिमाया नोंनि थाखाय बेसेबा गोबां बेखौथ' सुना सुख'नो हाया। नोंनि आंनि अनज्लायनाया बेसेबा गोथार बेखौथ' नोंबो मिथिगौ। अब्ला जोंनि अनज्लायनायखौ मानोथो खालामनो सानखो नों सल'बाथा? दिनैबो नोंखौ नुयोब्ला गोसोआव जुबिनदारि मोनसेल' सल' गाबखाङो। गावनिथ' खालामना नाय खेबसे आंखौ, बुजिगोन नों अननाय आंनि बेसे गोथौ। गावनिथ' खालामना नाय खेबसे आंखौ, बुजिगोन नों अननाय आंनि बेसे गोथौ।